हाय फ्रेंड खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं अब्ला दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो आं मा खालामो बिजनियाव थांनो थाखाय रेडि जाबाय आरो आङो गारिखौ फुगारनानै लानोसै गारियाबो लेथ्रा जानानै दंमोन ना ओंखायनो फुगारबाय आङो ओमफ्राय बिजनियाव बेरायनो थांसै रावबो लोगो गैया हारसिंनो थांखायो आङो सान्दुंबो जा गोसा सान्दुं दंमोन होमबाबो थांनोसै खामानि दं आंहा बिजनियाव ओंखायनो थांनो ओंखारदों आरो आं बिजनियाव थांनो दाहाय फैबा खोन्था बिजनियाव थांदों होननानै आइ गैया नालाय ओंखायनो खोन्थानानै गालांखाबाय आङो बिजनियाव थांनो होननानै मोनथिखायोमोन आरो होमबाबो न'आव गैयामोन ना खोन्थानो मोनाखैमोन ओंखायनो थांनोसै हारसिंनो लोगोबो रावबो गैयाबा सान्दुं गोसाबावसो आरो बाथावथाव थांनो बादोंमोन होनबाबो थांनांगौ जाबाय लासैनो थांबाय थानोसै आं हारसिंनो गारि होथेजाफैलायबाय गारि फैबायमोन आरो लामा होथेबाय थाथ'नांलायबाय बेयावनो दसे जा सान्दुंलै सान्दुं गोसाथारमोन आं दा बेंकआव फैलायबाय आरो बेंकआबो खुलिथ'वाखैनोमोन होमबाबो खुलियाबाबो बिराद मानसि दंखायोमोन आरो लाइन जानानै थालायखायो आरो बेंकआनो खुलियाखै खुला जायाखै होमबाबो लाइन जानानै थालायखायो मानसिफ्रा ओरैबायदि मानसि बेनो बागुलायनायनि जा गोबाव थाफैबाय आङो हारसिं नालाय इन्टारेस्टबो जाया नेबाय थानांबाय गरमलै बिरादनो सेलायलायखानायसो मानसि ओमफ्राय एबारे जायगा गैलायै मानसि जा बुरैयानो फैयोलै बेंकआव बर'फ्रा बारा फैबावालै बेलेगफ्रासो जा बुरैयानो फैयो बर'फ्रा बुरैया बारा थाङा माने थांनायखौनो नुखाया पेमेन्ट मोनसिगोन आरो एबार आंहा नायलांबाय थादो आंनि पेमेन्ट मोननायखौ पेमेन्ट मोनबा आं मा खालामगोन ओमफ्राय बिसोरखौ गासिखौबो आङो नोंसोरनो खोन्थाखागोन आरो भिडिअखौ नायबाय थाबानो नुबाय थाखागोन आं मा खालामो मा माबायो भिडिअनि गेजेरजोंनो आं देखायलांबाय थाखागोन आं मा मावदों मा खालामदों गासिबो हरदो नाम्बार हरदो नेनो बाथारबाय हरबाय लाबाय आङो एबार न'आव मोनफैबाय आङो नायफैबाय माने सानफैबाय आरो मोनबाय नालाय जा खुसि लाजाखाया मा होननो आरो जा खुसि जाखादों आरो मोनबाय नालाय जाखावनोसै एबार खुसियानो लाजाखाया मा खालामनो मा खालामखायोना आङो
हारसिंनो जा इन्टारेस्ट खालामगोन आरो बिनि थाखायनो आं थांदोंमोन आरोना बिजनियावहाय बारा नङा होमबाबो बिराद देखायखाबाय आरो खुसि जाबाय नालाय गोदो देखायगासिनो आरो थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ